खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि जिजिरि एन्टारप्राइज इउटुब चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां मिथिहोनो लुबैदों दि आंनि जिजिरि एन्टारप्राइज इउटुब चेनेलाव गिबि खेब दिहुनजानाय गोरबो अखं मुंनि मिउजिक भिडिअखौ 31 जुलाइ बृहस्पतिबार बारायाव आपल'ड खालामनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों जोंनिनो बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारीआ। डाइरेक्सनखौ होदों मानगोनां धन ब्रह्मआ। मेथाइ खनगिरिफोरा फारियै मुंदांखा मेथाइ खनगिरि सोमखोर दैमारी आरो इलिसा बर'आ। आं मिजिंथियो नोंथांमोनहा बयबो बे मिउजिक भिडिअखौ अनसायगोन होननानै। इयुनाव जाहाथे आरो जोङो गोदान मिउजिक भिडिअ लाबोबाय थानो थुलुंगा मोनो। गोजोन्थों।